गुड इभिनिं लोगोफोर गुबुन सानफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोनजों आंनि बिआरबि बड' कमेन्ट चेनेलाव दान्दिसे माने हाजिर जाफैलायबाय आरो मोजां गाज्रि बाथ्रा माने फंनैसो सावरायनो होननानै दा गोबां झामेलाफ्रा दा बर्थमान जोब्बाय आरो इलेक्सननि दावराव दावसि दा बेबो जोबलांबाय माने रिजाल्टनि झामेलाल'सै नङा होमब्ला आरो बिनिफ्राय जोंनि बर'नि बयनिफ्रायबो देरसिन फोरबो बैसागु बे बैसागु बोथोरखौबो जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा रंजा बाजायै बिदाय हरबाय आरो दा बेफोरबो जोबलांजोब्बाय आरो माखासे फिसा फिसौ जेंना जेंसि बेफोरबो लासैनो जोबलांगासिनो दं आरो दा बिदिनो आरो माब्लाबा बेफोरबायदि गरमा गरमि बोथोरफ्रा जोबलांबा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा कन्टेन्ट लाबोबावनो साननानै माब्लाबा एकदम आन्दायलाबायो आरो नङा होमब्ला लोगोफोर दा अब्लाबो माखासे इउ पि पि एल दोलोनि सापर्टार बिथांमोन आरो बिराद गोरों गोरों आइ टि सेल डिपार्टमेन्टनि माने दैदेनगिरि बिथांमोन इउ पि पि एल दोलोनि आरो खिन्थु बि पि एफ दोलोनिखौ होनाखै आरो इउ पि पि एल सापर्टार माने बिथांमोन माने बिराद गिदिर गिदिर नेताफोर दा बिथांमोनाबो दिनैनि दिनाव फेर फाथिनायखौ माने खम खालामाखै आरो सरकारा जोबदोंब्लाबो माने 5 बोसोरनि थाखाय बिथांमोननि सरकारा जोबथ'बाय आरो बिथांमोना फैगोन फैया बे उननि बाथ्रा जाहैबाय आरो नङा अब्लाबो दिनैनि दिनाव बिथांमोनहा सिंजों सिं माने ससियेल मिडियानि गेजेरजों जोबोर माने गोब्राबै बिथांमोना दावहा नांगासिनो दं आरो मोजां नांनांगोन दा आं बै समावबो बुंबोदों दिनै सरकारा रायजो राजाफोरखौ नायनायनि बिथिङाव आरो सारा जोंनि बि टि सिखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि बिथिङाव माने गोबां दोलोआ बिराद नारा नाथा जुजिलायनाय थासारिया जायोब्लासो माने सरकाराबो माने नोजोर होयो आरो रायजो राजा बिथांमोनखौ दा जुदि मोननै मोनथाम दोलोनि गेजेराव गासिबो दोलोआनो जुदि नोरजिया जायोब्ला जाय सरकार दोलो बेल' माने फुरा पावारफुल जायोब्ला बिथांमोननि रायजो राजाफोरखौ सिबिनाय आरो जोंनि बि टि सिखौ माने मोजां नोजोरै नायनायाव बिथांमोनहा एसेब्लाबो माने खम जायो आरो बुंनानै फोजोबनो हाया आरो गोबां बाथ्रा थायो नालाय दा बैफोरबायदि सम आरो थासारियानो थांनाय 5 बोसोराव बि पि एफ दोलोखौ माने जलदब जिरायहोदों आरो जायनि थाखाय माने बुंनो थाङोब्ला 17 बोसोर सरकार सालायनायनि गेजेराव माखासे गोरोन्थि जाया नङा गोरोन्थि जादों आरो रायजो राजाफोरनि जेनाखि मावनांगौमोन थारैनो बेफोरखौ मावनो हायाखै होननानै जों सानदों आरो एसेब्लाबो आरो खिन्थु बांद्राय नङा दा बैफोर खुद्रिनायनि समफोर आरो रायजो राजाफोरनि जेनाखि खुद्रिनाय जेनाखि रावफोरखौ गिदिर गिदिर बि पि एफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना नोजोर होनायाव खम जादों एसेब्लाबो दा जाय गैयैया गैयैयैनो थालांदों जाय गोनाङा गोनाङैनो थालांबाय थादों दाबो बे समानो फैगासिनोखौ जों नुहुरदों आरो दा अब्लाबो सरकारा दासो जुरिजेननाय हिसाबै आं सानो माने 17 बोसोराव जेरखम बि पि एफ दोलोआ रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ एसेब्लाबो सुफुंदों आरो जथेस्थ' बि टि सिआव डेभेलपमेन्टखौ लाबोदों एसेब्लाबो आरो फैगोन समाव बिनिफ्राय रासिन माने डेभेलपमेन्टखौ लाबोगोन होननानै आं दिनैनि दिनाव आसासो खालामदों आरो माने मिजिं थिदों दा बिदिनो सरकार फैदों होननानै जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा माबा मोनसे मोननाय मोनैखौ लानानै माने खुद्रिनायाबो थिग नङा होननानै जों सानो दिनै सरकार फैनायनि लोगो लोगो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ नायजोबनांगौआ माने माब्लाबाबो जाथावा आरो सम्भाबना नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा जायफोर खस्थ' खालामनो हायो माने जायफोर लिडारफोरजों नांथाबनानै खामानि मावनानै लानो हायो बेफोर हयले माने डेभेलप जायो आरो मानसि जालाङो नङा होमब्ला दा जोंफोरबायदि नोंफोरबायदि सोरबा फिसा फिसौ रायजो राजाफ्राबो
माने खस्थ' खालामबा मोनगोन खिन्थु खस्थ' खालामाबा बे सानबाय थायोब्ला बे बिराद गिदिर मा होनो रुगुं गैयै लैथोआव माने सानस्रिलाबायनायसो जागोन आरो बै जानला मोनला सानबाय थाबा खस्थ' खालामालासिनो आरो आं बेखौ रायजो राजाफोरनो मेसेज हरनो लुबैदों आरो दा जोबनायाव गोबां बाथ्रा सावरायला दिनै UPPL दोलोआ जुजिनायखौ खम खालामनानै लाब गैया आरो फैगोन समाव बिथांमोननि जेनाखि दोलोआ थागोन ना थाया जों बेखौबो नोजोर होनांगोन मानो होनना बुङोब्ला BPF दोलोआ थांनाय 5 बोसोराव सरखार गैयै समाव ओरैबायदि जुजिदों मेंनाय गैया जिरायनाय गैया जानाय गैया लोंनाय गैया BTCखौ बासायनायनि सार्थआव जुजिदों दे BPF दोलोनि मानसिया सापर्टार बिथांमोना रायजो राजाफ्रा खिन्थु जोङो दा नैबे प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि दोलो UPPL उल्थांलाय फाल्थांलाय लागाव बोरैबा होनलाबायो नामा आरो उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेडबो होनलाबायो नामा दा जों बे दोलोनि थासारिखौ ओरैबायदि नुदों सरखार बायनाय लोगो लोगो मानि दिनै UPPLखौ नांला होननानै दिनै खारजोबनाय मानि थासारिफोरखौ जों नुबोबाय थादों आरो खिन्थु बिदि होननानै UPPL दोलोआ जोबलांगोन जों बेखौबो सानाखै दिनै रायजो राजाफ्राबो मालाबा बिराद गिदिर मानि नेताफोरखौ थगायनायनि मोनसे गेम लायो आरो बिथांमोनाबो मानि दिनै जोंनि गेजेराव जेसेबां गिदिर पलिटिसियान लिडारफोर गैया माने बिसोरखौबो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव थगायनो रोंगौ आरो दा हासिल खालामनांगोन माबा मोनसे बख'नानै जानांगोन आरो रोंनांगोनबो सरखार थानाय समाव नङा होमब्ला खिन्थु सरखार गैयाब्ला बिथांमोनाबो मालाबा ओरै बास्लायलांजोबगोन नामा बेखौ साननांगोन आरो नंखायनो सरखाराव थानाय गिदिर दैदेनगिरि बिथांमोनाबो गोबां मासियाव देरहाब्लाबो माने बिराद गौरब जानानै लाब गैया रायजो राजाफोरखौ नायाब्ला माने उननि समाव फस्थायनांनो हागौ होननानै जों सानदों रायजो राजा नोंथांमोन दा BPF दोलोआ सिन्था खालामदो 5 बोसोरखौ खस्थ' खालामजोबदों खिन्थु बिथांमोना देरहानोबो हादों खिन्थु UPPLनि दोलोआव दिनै सरखार जोबनाय लोगो माने खारग्लुंनाय थासारिखौ जों नुदों आरो दा बैखौ नाहरबा UPPL दोलोआ थागोन ना थाया होननाय समखौ जों सानहरनो गोनां जादों आरो रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला दा मा बुंबावनो दा बेफोरबायदियानो आरो बुंबाथ' गोबां बाथ्रा बुंनो हायो नङा होमब्ला दा दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन